फैदों ओंखाम ओंखाम जानो फैनाया बिदि मास्क गानना फैयो नाबलिया बेदर रानदों नै आब' रानधुनिया जथा गाननानै बिदि संनो मोना दे जथाखौ खेव नै लायलाय सेन्दासो सेन्देल गाननानै गांग्लाब गोलिनाया सुरुनेलाय लांलां एसे गोबाव जाबाय नालाय जे आं जुदि फैसा मोनालासिनो सिगाङावनो जुदि बुंना दिनोबा जे आंनिखौ जुदि बा जोंनि साब्रैनिखौ आबै लाहानो फैबाय आलासि जानो नै जों सार जों दा जों साथामजों फैदों नै आयं बेयाव जाना लानोसै नै आबैया जाखांबाय दसे जिरायबाय दायो जों थांनोसै रायज्लायबाय ayang oंखाम जादों ना फैनायावनो ओरैनो जाथा जाहोनसै जाथा थिगानो दङ दे आबै दे थाथ' आबैया दखान होयो बेयावहाय दायो थांनोसै सब माल लुगा खालामबाय ओमफ्राय ओंखामखौबो संना दोनखाबाय ओमफ्राय जों फैबाय जाबाय दायो जों बिथिं थांनोसै बेनिफ्राय बिथिं दङ सिख्लापुर थानाया बिथिं बैथिंसो थांनांगौ ओमफ्राय नै आबैलाहानि न'आ बे न' जों बिथिं थांनोसै फैनायावथ' टमटमाव फैबाय दा थांनायाव थाबायनानै थांनोसै ओमफ्राय टमटम मोनबा मानिया टमटमाव थांनोसै लामाफोराव मोनाबा थाबायनानै थांनोसै एसे गोजान जायो आरोना जों थानायनिफ्राय जुदि टमटम गारि मोनाबा बैखिनिफ्राय थांनाय सर्टकाट लामा मोनसे दङ जे माने थांनाय एसे भितरथिं हाबनांगौ मा जायो नायनोसै माथिं थांनाय जायो नै बेयावनो होयो आबैया दखान दा फैसिगोन फुरा रेडि खालामबाय थाबायगासिनो आरोना गारिबो गैया लामायावनो नुवाखै दा बैथिं हाबनांगोन जों जुदि सर्टकाट थांबा माने एसे सिगांथिं थांनानै नै जोंना रुमा मोनफैबाय रेडिनि बेदर दङ बुंदों ओमफ्राय बेदर लायनो थांनोसै जोङो नै दा हराव जानो नांगोन ना नङाबा थानाय नङागोन बेनो जोंनो थानाया बे थांलिया दे हाबनोसै मोनाखैनि नामालै जायाखैनो दां दाबो फैसा गैया मोनबायना ओंखाम बेदर जाबाय माबियो मबाइल बे केमेरा जादों ओंखाम जानो फैदों ओंखाम जानो फैनाया बिदि मास्क गानना फैयो नाबलिया बेदर रानदों नै जादों दा दाब दाब जायगायाव ओंखाम संनानै खस्थ'यै जाहोबाय थायो जोंखौ माया गोथांबो जायो मालाबा गेफेबो जायो मैया एसे गेफे जादोंमोन दै मा ओंख्रि संदों आरो बेसर माबिथिं बेदर मा बेदर बयलार नों रानाबा आरो राननांगोन उपाय गैया
কয়জন মানসি দङलै बेयाव साबानो गुबुन गुबुन 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 No, 이킹이는 아무가 참고는 뭐? কয়জন 38 জন না মানসি 갑자기나 이게 칸. 38 জন না মাসুমন এই আবো রান্ধুনিয়া জোতা গাননাनै बिदि संनो मोना दे জোতাखौ खेव नै लायलाय सेन्टासै संख्रै रुबें नै संख्रै खम जाबाय दां दाब जायगायाव मुंदांखा जाबाय नालाय दाब जायगायाव मुंदांखा ज'ता गाननानै भाजिफोरखौ मालाबा मालाबा संनानै जाहोयो आरोना मालाबासो आरो बेबो जोंखौ होआ बे हारसिंसो जोंनो होआ हारसिंसो नै ओइ मेडाम नङा बेयाव सङाना जों बेयाव संबा माने सबखौबो एसे बाथोन बायदि होगौमोन आरो बेयाव गोजानाव थांनाय मादि थांहैनो हायो मा जाबोदो ओरैनो बोरमा बेदरल'सो जाबोदो ओमफ्राय ओरैनो दाउ बेदरल'सो जाबोदो मा जाबोदो बा बेदर खाथियाव थांदों नै सासेया बिथिंबो नै मालानिफ्राय ओंखाम संनो गोरों जाखोलै बा हिल सेन्देल गाननानै जाय बे सानो माबा खालामसिगोन आरो हिल सेन्देल गाननानै गांग्लाब गोलैनाया सुरुमेलाय आं दाखालि क'क्राझाराव थांनाय बा हिल नाङाखै गुबाब जाबासो मिथिगोन र' लां मिजिं नाबलिनि बेनिफ्राय जोङो बेदरखौ लांनानै ओंखाम जाहैनोसै दहाय जायासैमोन नालाय बेदरखौ लाबोनानै दोनबाय आरोना बेवहाय थाबा माने थाया बेनिखायनो जों रुमाव लाबोना दोनदोंमोन दहायबो जायासै नालाय जों ओंखाम ओमफ्राय आमाइ लाहानाव जाना फैबाय दायो जों साथामजोंनो जानो थांनोसै बेनिफ्राय मैया जानोखि न'आव थांदोंमोन बेखौथ' मिथिखायोमोन एसे लेट जाबाय जानोखि ओंखाम जायो बेफोर माने खिन्थानो नांगौ ओमफ्राय खिन्थानायमोन ओमफ्राय लिरना दोनबाय होननानै खोनादों आं बुंदोंमोन एसे गोबाव जाबाय बुंनाया होननानै ओमफ्राय जानोखि फैसा होनायाबो एसे गोबाव जाबाय नालाय जे आं जुदि फैसा मोनालासिनो सिगाङावनो जुदि बुंना दोनोबा जुदि आंनिखौ जुदि बा जोंनि साब्रैनिखौ संना दोनाबा माने जों बहाथ' मोनजागोन नालाय जानोखि उकिल आदा जे बिथाङा नेहाथारि नालाय जे बिसोरा फैसा होनाय समाव जे बिथाङा थेवबो खिन्थालांदों होननानै बुंदोंमोन आरो आं आबै सेन्टारावनो सिगाङावनो बुंदोंमोन जे आंखौ मास बाथौ थांबा फैसा नांगोन आं न'आव थांगोन होननानै बेनिफ्राय फैसाबो एसे न'आव होनांगौ होननांगोन ओमफ्राय लेट होबाय ओमफ्राय फुङावनो फन खालामनानै बुंबाय ओमफ्राय फुङाव फन खालामदों सुइस अफ ओमफ्राय नोंखौ नागिरो गोबाव जाबाय मोनबाय इदि जादों आरोना जे जुदि लिरदोंब्ला अब्ला बिसोरनिनो खोथा बे आं जेबो बुंला दा जानोखि बिथांमोना मिथिखायोनो आं न'आव थांगोन होननानै आं खिन्थादोंमोन जों सार आदामोनखौ आरो सानै लांगोन जों खाब्रै थांगोन होननानै आबै सेन्टारावनो आं खिन्थाखादोंमोन बिसोरनि गोरोन्थि बिसोरनोसो मिथियो आरोना दा सोंगोनांगौ थेवबो आरोबाव लिरदोंनानै आं खोनादों आरो आं बुंदों नोंसोरहा एसे गोबाव जाबाय होननानै बुंदों दिनै मिटिंबो दङ जे बेवहायनो आं बुंगोन मिटिं दङ दिनै मोना मिटिं लागोन फुङावनो लादों नामायनायमोन बेनिफ्राय नै बिथाङा रानदोनिया बेनिफ्राय फुङाव मानसि सानैसो फैनो हायासै नालाय बेनिखायनो जायासै दा 5टासोआव जागोन होननानै बुंदों बेयावनो बुंगोन जुदि दा आरो सोंगोन आं फार्स्टआव मिटिंनि जायैनि सिगाङाव जुदि बे नंगौना नङा होननानै नङाबाथ' बुंला नंगौबा आं खिन्थागोन नै जाबाय जोङो ब्रयलार बेदर
네, 비디블라 한번 당세. 누가는 미치가요. 그래서 이상해. 이세 수문가는 할리 그 기술만 나오잖아. 생각한 그 세계로 서로 보이라. 그런 것이 가기는 것. 아니, 괜찮아. 네, 비디블라 한 당세. 네. 당세. 아래 라부터 성인물이 소그럭이야다 시간 그 소그럭은 미니노스 미분근 안 그바이 근다네 자, 한문산도 하시가 애가라는 무슬비야 문산 능산이 능과 능바야 월카베 다른 익시가 트레이닝 그래노 한문산 중 오라이스 타파가시 너무 문산 들려 아래 이리심부터는 회전이 놓고 살아보겠습니다 나타이산 암니 안으로 걸고 소야리나 부겨주사 암니 비시하고 비시네 분내 자나라이 고토가잘 부라고 자나를 부겨주사 아래 들려 능 누워 장난에 마카라니근 아니 마마오는 잘근 보냈어 암누와 당면에 녹아는 사주사 게임인체 룰라나네 들려 론 구자는 능근근 게임사세 시간에 만세는 한번 해줘 아르모자 만세 비타나 아르 비타나 뻥나 있는 이모 부타하든 다바 마사예 왜냐면 안 되면 지금 시간 차.